सि प्रमद बर'आ मालाय हालौनायाव दोखो दोखो हालौखानायाव मै बोनो थांफ्लानाया बे लाजिथावना मा मोखांजों गुफुराव नुजानो थांखो आरो जाय लेंहरग्रा बिथांमोनाबो गुफुराव जाय बिथांमोना एफआरसिनि लेखाखौ राननो थाखाय मथा-मथि रायजो राजाफ्रा गाव गावनो नाजानानै आरो कंग्रेसनि समावनो माखासे बेबायदि प्रसेसा जाखादोंमोन आरो रायजो राजाफ्रा गाव गावनो नाजानानै मथा-मथि 100आव 80%आ रायजो राजाफ्रा एफआरसि लेखाखौ मावनानै लाखाबाय आरो बै समाव आबसुनि साफा सानै दैदेनगिरिफ्रा एफआरसि बानायनो थाखाय थाखा फैसा खांनानै एफआरसिनि माखासे खामानि मावनो थाखा फैसा खांदोंमोन बेबायदि थांखो बेफोरखौ गावसिनि माखासे मैलाखौ फुगारनो थाखाय प्रमद बर'नि आखाइजों माखासे लेखाखौ राननानै होफ्रानो थाखाय बेबायदि माखासे प्रग्राम लानाया प्रमद बर'आ लाजिथावना बाथ्रा सि गिबि गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा बयखौबो आसा खालामो गाव गावनि बेसेन गोसा समखौ जेरावखि थाया दसे सम खोनासंलाङोबा गासिबो खाहानिखौ बुजिलांगोन आंनि गोसो गोरबोआवबो गोजोननाय मोनगोन दिनैनि बे समाव आं फोरमायो साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनि खाथियाव दिनैनि समाव गुफुर हालामाव प्रमद बर'आ एफआरसिनि बा लेखानि हानि लेखा राननो थांगोन नाथाय आं प्रमद बर' बायदिमोनब्ला गुफुराव लाजिनानै थांनाय नङामोन बेखौनो आं बुङो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा बयनिसिमबो आं फोरमायो बै समाव जेब्ला एफआरसिनि लेखाखौ कंग्रेसनि समावनो माखासे साफा सानै जायफोर आबसुनि दैदेनगिरिफ्रा बादा होदोंमोन बन्द खालायदोंमोन आरो दिनैनि समाव बिजेपि सरकाराव बे लेखाखौनो इउपिपिएलनि माखासे हेफाजाबै बर' रायजो राजाफोरनि माखासे नाजानायाव मथा-मथि गुफुर हालामाव रायजो राजाफ्रा गावसोरनो माखासे प्रसेस खालायनानै आदा आदि 100आव खमसे खम 70% 80%आ बर' रायजो राजाफ्रा मोनखाजोब्बाय 20%आल'सो मोननो दंसै बेबायदिखौ आं दिनै बर' रायजो राजाफोरनि खाथियाव आं फोरमायो जाय मानसिया दोखो दोखो मोसौजों एवग्लिजोब्बाय गायनोल' बाखिसै बेबायदि समाव प्रमद बर'आ मै होनो थांफ्लानाया बेसेबांबा लाजिथावना प्रमद बर'आ मा मोखांजों नुजाहैखो मा मोखांजों प्रमद बर'आ बेबायदि माखासे एफआरसिनि लेखाखौ राननो थांखो बे लाजिथावना आरो जायफोर साफा सानै दैदेनगिरिफ्रा गुफुर हालामाव प्रमद बर'खौ लेंहरदों जाय बिथांमोना उननि समाव फैबाय थानाय इलेक्सनाव रायजो राजाफोरखौ लानानै गुबुन गुबुन माखासे दैदेनगिरिफोरखौ लानानै माखासे थाखा लबिफ्रा बेबायदि प्रग्रामखौ लादोंबाबो जों खुनु आपत्ति गैया बिनि थाखायनो आं खावलायो प्रमद बर'आ मा मोखांजों गुफुराव थांखो आरो प्रमद बर'आ मा मोखांजों गुफुराव नुजाहैनो थांखो नाथाय जों गोजोननाय मोनगौमोन मोनसे बाथ्राखौ आं फोरमायो बै समनि आबसुनि जायफोर मुंख्लं जानाय जायफोर माखासे लेंग्रा लेंग्रि जानानै थानाय आबसु आन्दलनाव जेल जानाय बिथांमोनखौ जुदि खबर लानो थांनांगोनब्ला बिलटिनि सोमावसारनायाव जायफोर मुंख्लं जानाय न'खरफोरखौ जुदि खबर लानो थांनांगोनब्ला एनडिएफबिनि जायफोर मुंख्लं जानाय न'खरफोरखौ जुदि खबर लानो थांनांगोनब्ला आरो बेबायदि समाव प्रमद बर'आ गुफुराव थांनानै आबसु आन्दलननिफ्राय बिलटि आन्दलननिफ्राय एनडिएफबि आन्दलननिफ्राय जाय न'खरफ्राव आलाय सिलाय जानानै थानाय न'खरफोरखौ खबर लानो थांनांगोनब्ला बयनिबो गोसोआव गोजोननाय मोनगौमोन आंनि गोसो गोरबोआवबो गोजोननाय मोनगौमोन नाथाय बयबो उन्दै गेदेर मोनथिखायो बे एफआरसि लेखाया रायजो राजाफ्रा गाव गावनो नाजानानै मथा-मथि 100आव बा 100आव 80%आनो माखासे आदा आदि जाखाबाय बेबायदि समाव जाय मानसिया इसिबां सान्दुं गोसा अखा बांखा जाय मानसिया हालौबाय हालौ माथ्र गायनोल' बाखिसै बेबायदि समाव ओरैनो थांनानै मै बोदला हैनाया लाजिथावना नंगौना नङा रायजोफोर बेनि थाखायनो आं खावलायो साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरखौ आं खावलायो प्रमद बर'नि खाथियाव सोर बेबायदि माखासे स्पिचखौ खोनासंनो थाखाय गुफुरनि बल फुख्रियाव सोर नुजाहैगोन बिनि थाखायनो जाय नुजाथिहैग्रा प्रमद बर' बे लाजिनो रोंनांगौ मा मोखांजों प्रमद बर'आ गुफुराव थांनानै नुजाहैनारखो आरो जायफोर साफा सानै माखासे बिथांमोना आबसुनि साफा सानै जाय बिथांमोना गुफुराव लेंहरदों प्रमद बर'खौ बे लाजिथावना बाथ्रा प्रमद बर'आ सिमानि थाखाय जुदि थांदोंब्ला जायफोर आबसुनि बै समनि माखासे सिनियर आरो बै समनि आबसुनि जायफोर मुंख्लं जानाय न'खर जायफोर दावहायाव थैनाय आरो बिलटिनि
आन्दलनाव थैनाय एनडिएफबिनि आन्दलनाव थैनाय जायफोर बिथांमोनखौ जुदि लोगो हमनो थांनायमोनब्ला बयनिबो गोसो गोरबोआव गोजोननाय मोनगौमोन जोंबो प्रमद बर'खौ गोजोननाय जासिगौमोन बेबायदि समाव प्रमद बर'आ लाजिनो रोंनांगौ आरो प्रमद बर'आ मा मोखांजों गुफुराव थांनो थाखाय बेबायदि साहस हादों प्रमद बर'आ जों दिनै बुंनांगोन जाय बिथांखौ गुफुराव लेंहरदों बे साफा सानै दैदेनगिरिफ्रा माखासे थाखानि लबि आरो बिथांमोना गावसिनि सार्थ लबिखौ देखायनो थाखाय गावसिनि माखासे सार्थखौ देखायनो थाखाय बिथांमोना लेंहरदों जाय लेंहरग्रा बिथांमोनाबो लाजिनो रोंनांगौ आरो प्रमद बर'आ लाजिनो रोंनांगौ मा मोखांजों गुफुराव नुजायो नारखो जाय मानसिया दोखो दोखो सान्दुं गोसायाव एवबाय माइ गायनोल' बाखिसै बेबायदि समाव मै होनो थांनाया प्रमद बर'आ लाजिनो रोङा नामा आरो जाय लेंहरग्रा बिथांमोना मानो प्रमद बर'खौ लेंहरदों बेनि थाखायनो आं खावलायो एफआरसिनि लेखा राननो बेखौ गुफुरनि रायजो राजाफोरा गुफुरनि लिडारफ्रा रायजो राजाफोरनि खाथियाव फोरमायनो थाखाय रायजो राजाफोरखौ बुजायनो थाखाय गुफुराव लिडार गैया नामा प्रमद बर'आ थांनानै बुजायहैबाल' जायो नामा जाय लेंहरग्रा आरो जाय प्रमद बर'खौ बेबायदि लेंहरनानै बे एफआरसिनि लेखाखौ राननानै होनो थाखाय लेंहरदों जाय लेंहरग्रा बिसोरबो गावसिनि माखासे उननि टाइमाव इलेक्सन टाइमाव माखासे प्रमद बर'निफ्राय थफ्ला लानो थाखाय आरो माखासे इलेक्सनाव रायजो राजाफोरखौ फाननानै दाम दर खालायनानै थाखा फैसा लानायनि माखासे सुबिदा नायग्रा आरो प्रमद बर'आबो बेबायदि माखासे गुफुरनि साफा सानै दालालफोर बिथांमोना लेंहरनायाव प्रमद बर'आ थांनो ओंखारनाय बा थांनाय बेबायदि समाव प्रमद बर'आ लाजिनो रोंनांगौ मा मोखांजों नुजानो थांनो नागिरदों प्रमद बर'आ जेरैबायदि मालाय हालेवनायाव मै होनो थांनाय लाजिथावना आं रायजो राजाफोरनाव सोङो गुफुरनि रायजो राजाफ्रा एसेबां बुजिखाबाय एफआरसि लेखाया गाव गाव खस्थ' खालायनानै गाव गाव थाइसे थाइनै गारनानै बै समाव आबसुफ्रा थाखा फैसा खांबाय बे थाखा फैसा खांनायजों एफआरसिया बोरो रायजो राजाफ्रा गावनो खस्थ' खालायनानै गावनो नाजानानै सोरबा गुफुरनि टाउनाव थानाय बर'फोर जिखुनु जाया गुफुर हालामाव थानाय बर'फ्रा गाव गावनो थाखा फैसा एसे एनै गारनानै माखासे मण्डल अफिसाव थांनानै मानानै जिखुनु जाया टाइमाव खस्थ' खालायनानै माखासे एफआरसिखौ बानायनानै लाबाय बै समाव आबसुफ्रा थाखा खांदोंमोन बेबायदि समाव बोरो आबसुफोरनि थाखा खांनायनि एफआरसि लेखाया आरो दिनैनि समाव प्रमद बर'खौ माखासे फैबाय थानाय इलेक्सनाव माखासे बिथांमोना रायजो राजाफोरनि दाम दर दाननानै माखासे थाखा लबिफ्रा माखासे गादिनि लबिफ्रा बेबायदि प्रग्राम लानाया लाजिनो सोलोंनांगौ बिनि थाखायनो आं खावलायो साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा बे प्रग्रामाव प्रमद बर'नि आखल गाज्रिखौसो नायनो थाखाय आरो प्रमद बर'नि माखासे स्पिचखौ खोनासंनो थाखाय थांगोन खिन्थु मानसि मोजांनि थाखाय मानसि मोजां फैदों होननानै प्रमद बर'नि डायलगखौ खोनासंनो थाङा आरो जायफोर थांगोन बिथांमोना थगायसुलानि रावखौ खोनासंनो होननानैसो थांगोन आरो प्रमद बर'आ लाजिनांगौ नों प्रमद बर' बिनि थाखायनो आं साफ्रोमबो जायफोर बै समनि आबसुनि सिनियर आबसुनि सोमावसारग्रा सिनियरफोर जायफोरनि न'खराव आबसुनि सोमावसारनायाव मुंख्लं जानाय जायफोर दावहायाव थैनाय न'खरफोर बेलटिनि सोमावसारनायाव जाय न'खरफोरनि मुंख्लं जोहोलावफोरनि न'खर आरो एक्स एनडिएफबिफोरनि मुंख्लंफोरनि न'खरखौ जुदि लेंहरनानै सावरायनायमोनब्ला मोजां गाज्रि जुदि खबर लानायमोनब्ला जों प्रमद बर' होननानै जों गनायनो हायोमोन प्रमद बर' होननानै जों गनायनो हागौमोन नाथाय प्रमद बर'आ उन्दै जन्मनि गथ'आबो बुजिनो रोंबाय बे एफआरसिनि लेखाखौ मा होननानै राननो थांफ्लाखो प्रमद बर'आ लाजिनो रोङा प्रमद बर' फ्राव गोरोन्थिफोर जादोंबा आं निमाहा बियो आरो जाय बे प्रग्रामखौ लादों जाय बे प्रग्रामाव प्रमद बर'खौ लेंहरदों जाय लिडारफ्रा बिथांमोना माखासे इलेक्सननि माखासे थफ्लाखौ मिजिं खालायनानै रायजो राजाफोरनि सायाव ओरैनो फावथिना देखायनो थाखाय प्रमद बर'खौ जाय लेंहरदों बिथांमोना फैबाय थानाय इलेक्सनाव थाखा थफ्लानि थाखाय मिजिं माखासे रायजो राजाफोरनि दाम दर खालायनानै जानो थाखाय बिथांमोना मिजिं आरो जाय प्रमद बर'आ बिथांमोननि लेंहरनायाव थांदों बे लाजिनो रोंनांगौ बिनि थाखायनो आं खावलायो साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा प्रमद बर'नि आखलखौ बुजिबाय प्रमद बर'नि माखासे आखुखौ बुजिगोन ना बुजियाखै रायजोफोरा बेखौ सोङो गुफुरनि रायजो राजाफोरनि खाथियाव बेखिनि भिडिअखौ आं लाना फैदोंमोन बयनिसिमबो गोरोन्थिफोर जादोंबा आं निमाहा मोनगोन होननानै आसा खालामो।